oro sal korma जों chini dofani bagai जों coba kelaika जों खरकसा tai खरकसानो सिनिलाया खरकसानो tai खरकसानो जों mutu kelailai poglai tangka kintu chini laibu mani mari to tong thangona o laibu mani mari no जों tawaisa mutu kelainani bagai no जों wan suplaika जेहेतु आं एटिटेट ने एडभाइजार दं जों सालायजा सालसा जों आसिक्सा दफानि बागै जों सेक्रिफाइस खायगा लांमारिखा आलंगो सबजाखा जों सालसा बदा मालायलाय मैया सिनि अजामारनो जों बरनो बरम दी माया दा बिसा कांसा ततरावो रिबु तककनो वान सुबैनो जों दिनै आसिक्सा नायथकाय माया फानो मोजां द्रप खालायो जों दिनै अर पान्दा खायो बरनो बरम दिखा थैखान गांगाखाय सबावो दिनै जों गेबाय खरचाताय खरचा मालाय खा गोबां मा बर थैखानका दिनै मिसालो आं बरनो सेलुट दिया फारो दिनै पान्दा चेंनानो नागाम सिकां जों बरनो बुसावै जतनि बरम कतरिवै जों 1 मिनिट सिरिं सिरिं खायै दिनैनि अ पान्दानि सिकांग जों बरनो मुंतु खलायो तामनि हिजाखाय सिनि हा दफानि बागै बर लांबाय थां अब सुदु एटिटेटनि सिनिया हानि बागै दफानि बागै जारा सेक्रिफाइस खायगा जारा लांमारि थांका जेलो हाबै तंखा जेल बिसिंगो ताबुगो तंनाय मिया आनो जेलनि पेरुलर यगनाय छलेन कोलो यानो फुन खायो सार जोंताय बुफुर यग सिनाय सिनि बागै खेनरो पानसु यादा आं सागा नंनि बागै बवान सुजागैनो दं सामन कांजागै दं दोरे खायसे नरंनाबो फियनान बागै चाइथगै दं सिनि दियम थाय थासिंगो साइथांका तापु गोबांमा बरफ जेल बिसिंगो मुक्ति खालायजा सबजा अब दफा हानि बागै दं ताबो 20 बोसोर 18 बोसोर जेल बिसिंगो हाबजा तीन साल अपानने बिसिंतै आं बरनो मुक्ति खालायो बरनो बाने हामजाकमा खायरकमा याफा बरबो चिनि दफानि बागैनो आलम बिसिंगो करजा ताकुरो बुखुरो अर गोबांमा चिनि चबावो तंने बुकुक संगर तिनि फायजा बरबो सालसा अ दफानि बागै बरबो सिलाय रंखा बंनि लांमानो बरबो याफारि दिखा बुमा बुफानो याका तीन साल अपानने बिसिंतै आं बरनो मुक्ति खालायो बरनो बाने हामजाकमा खायरकमा याफा बरबो चिनि दफानि बागैनो आलम बिसिंगो करजा ताकुरो बुखुरो अर गोबांमा चिनि चबावो तंने बुकुक संगर तिनि फायजा बरबो सालसा अ दफानि बागै बरबो सिलाय रंखा बंनि लांमानो बरबो याफारि दिखा बुमा बुफानो याकारि थांका केबो मामुइ समस्या दिखा केबो जोंनो पुलिसनि यागनि फियनायनि बागै जोंनो लामा फुनुगै कटन दिवै जोंनो फियग्र हाबा तिनि साल चिनि बुकुक सं जतन नुबो आनि सेलुट दिव बरना आनि जतनि बरम पतास आं बरना याफार लाइबुमा सैजांनान करे सुदु सलानि सिबाय मुला गोबांमा बेफ्रा हास्तेवो बुरि रगो सबा खायमानि लाइबुमा दं आबोनो केबो राजनैतिक रं रुनाय कुमारी मधुति रूपश्री बरबो सबा खायमानि बंनिबो लाइबुमा दं आपथामर तिनि दं ताबो बुसकांगो चिनि तामो उंनाय चिनि दफानि अति प्रासानि तामो उंनाय अबसिसे माचाप लायनाय दिनैनि जे पान्दा सुदु मालायमानि सिनिया दिनैनि अ पान्दा जों चाप लायनानि गतिके चाप जांनानि गतिके बुसकांगा आगक लायनानि तामो सामुं तांखाय जों चाप जागनो अककनो सालायना बागै जों दिनै मालायमा अमति पान्दा बुसकांनि सालते बुंनाय
जों वान सुगै दङ जों बुसकांगो NLFT ATTF जयेंटलि डिस्ट्रिक्ट वाइज जों खालामनो जों साइटनाय